बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलीनि जि गल एन्ड एक्सन प्लानाव थाखानाय बायदि बाइबेल क्लास बे हाबाफारिया जोंहा थांनाय 18 तारिख मोनाबिलिनिफ्राय जादोंमोन दिनै 20 अक्ट'बर आङो बिनिनो भिडिअ जेनेबा नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांगोन आरोना लोगोफोर बेयाव मा हाबाफारि जादों आरो जोंनि बे बाइबेल क्लासनि मोन्दै आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोनो नाजाबाय आरोना लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला आंजों लोगोसे फैबाय थादो आरोना मा हाबाफारि जादों बे बाइबेल क्लासाव आङो बेखौ दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर मेथाइ खननाय आरो रोजाबनाय बिदि जोंहा हाबाफारि जाबाय थादों नायलांबाय जों बुजिख'हायैयाव हिनजावफोरा जोंखौ साननायाव हरनायाव हेफाजाब खालामनो इसोरा जोंनो होखाबाय बेवहाय हिनजावफोरा खालामनांगौ दा बिलाइ हिनजाव बुंबाय बे दाय गैयै मानसिनि सायाव नोङो गोरोन्थि बार्डिक्ट होनो नाङा गोरोन्थि जाजमेन्ट नों होनो नाङा गले गले 6टा बिसार जाबाय गुसुं उमेनि गेजेराव आरो 6टा बिसारावबो जिसुआ दाय गैयै खिन्थु मानो बुथारखौ जोबनायाव मिथिगौ ना मोनसेल' कारन रिलिजियास कारन स्पिरिचुअल कारन बेनि थाखाय बियो गावखौ मानसि जानानैबो इसोर होननानै बुंनानै लायो बियो गावखौ मानसि जानानैबो इसोरजों समान खालामनानै लायो ब्लेसफेमी खालामनाय नोङो ब्लेसफेमी खालामनाय नोङो मुस्लिमफोरखौ खालामलाय ख्रिस्टियानाथ' गैया जिसुखौथ' अनेक बुङो अनेक अपमान होयो आरो बे गासैखौबो जोंनो ग्रहण खालामना लानो हानाय गुरै गोसोबो इसोरानो होखादोंखा मुस्लिमफोरखौ खालामलाय थांना थागोन नामा नोङो पाकिस्ताननिफोरा मानो बेयाव खाखोमाना थादों माबाया मानो राइटार तास्लिमा नामा बांलादेशि राइटार मानो खाखोमाना थानो गोनां जादों ब्लेसफेमी महम्मदनि एगेन्स्टआव बुंनायनि थाखाय आल्लाहनि एगेन्स्ट सार्कोल दङ जायफ्रा दिनैसिम जिसुखौ मिथिया बिसोरनि गेजेरावनो जिसुनि साक्षी जानो उइटनेस जानो थाखाय आंखौ दोनबाय बेखौ जोङो बुजि मोननांगौ आरो मावखानांगोन गथ' गथाय दोङो मावनांगोन बेपार बिजनेस खालामनांगोन बायदि जों खामानि मावनांगोन नाथाय जेखि मावा मानो नों सासे नार्सब्ला बेनो नोंनि फिल्ड होननानै सानना ला बेयावनो नोंनि मोजां आखल आखुनि गेजेरजों मोजां मावनायनि गेजेरजों नोङो इसोरनि साखि जानो हायो आं बेखौबोसो बुजियो जों जे बुहुमनि गुतै खामानिफोरखौ नागारसारजोबनानै त्याग खालामनानै बहाबा थांनानै जिसुनि सोमोन्दै बुंहैनांगौ बेल' नङा बांसिन बिसोर गो होननानै जिहेतु जों साफ्रोमखौबो बुंदों जिसुनि साखि जानो थाखाय जों ओंखारलांनांगौ जेब्ला जोङो न'निफ्राय ओंखारो अब्लाना दिनै आं सोर सासेनो जिसुखौ साखि होनो हागोन बे खुगाजोंल' जाया उइटनेस माने बेयो बुंनायजोंल' जाया बेयो जोंनि मोनफ्रोमबो आखल आखुनि गेजेरजों खारन जोंनो मथिनि 5 सल्ल'पदआ बुंदों नोंसोरनि गाहाम मावनायनि गेजेरजोंनो बिसोरो सोरखौ नुगोन बै जिसुखौ नुगोन बेवहाय I am a witness here आङो सासे जिसुनि साक्षी बेयाव
As a student, जोंनि स्टुडेन्टफोरा साननांगोन आङो आंनि फरायसा फरायसुलि लोगोफोरनि गेजेराव जिसुनि सासे साखि आंनो जिसुआ होनाय मोनसे हुकुम दङ आं बेयाव जिसुनि साखि जानांगौ उइटनेस जानांगौ आंनि गेजेरजों जिसुआ मिथिजानाय जानांगौ आरो बियो गाव जिसुनि सोमोन्दै बुंनायल'जों बियो जाया जों जे जिसुनि सेराफोर बेखौ मोनफ्रोम आखल आखुआव बियो नुजानांगोन आरो मोनफ्रोम आखल आखुआव जोंखौ थांनो होदों बेनिखायनो जोङो बहाबा थांलाबायजोबनांगौ बेखौ बेवहाय बुङाखै wherever you are whatever work you are doing you need to be a witness there नोङो जेरावखि जाया जेखि खामानियाव बेस्थ' थाया नों बेयाव मा जानांगोन जिसुनि साखि जानांगोन नोंनि गेजेरजों मानसिफ्रा मिन्थिनो नांगोन गेदेर मोनसे हुकुम बियो स' जोंहा दायो हाबाफारिया ब्रेक जाथ'बाय फार्स्ट सेसना जोब्बाय टपिक 1आ ओमफ्राय दायो टि ब्रेक होदों आरो दा बेयावनो साहा लोंदों आरोना ओमफ्राय दा बिनि उनाव आरो मेथाइ खननाय सोलोंनाय बे हाबाफारिया जागोन आरो बिनि उनाव टपिक 2 दङ आरोना बेजोंनो लोगोसे जोंहा आरो दिनैनि सानसे हाबाफारि बे गिर्जा न'आवनो जागोन आरोना मानो होनना बुङोब्ला बेयावनो जोंहा जानाय लोंनाय गासिबो लाहार फाहार खालामनाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा बुंथिगिरि हिसाबै दंफैयो प्रान्जल दैमारि बिथाङा जाहैबाय NBBCनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे आरो टपिक 2 नि थाखाय जोंहा मुकुट दैमारि जायन बाइबेल कलेजनि फोरोंगिरि आरो मेथाइ फोरोंगिरि हिसाबै जोंहा बलेन दैमारि खासिबारि बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय आरोना ओमफ्राय जायो जोंहा टि ब्रेक जाबाय आरो जोङो दान्दिसे उनाव आरो हाबाफारि जाफिनगोन आरो बेनि उनाव जोंहा दायो मेथाइ सोलोंनाय हाबाफारि जागोन बलेन दैमारिनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय था आरोना आरो बिनि उनाव टपिक 2 जोंहा मुकुट दैमारि बिथांनि गेजेरजों जोङो सोलोंगोन आरो दे नायलांबाय था लोगोफोर दायो जोंहा फार्स्ट टपिकआ जोब्बाय बेनि उनाव दायो सेकेन्ड टपिकआ आराम्भ जासिगोन दायो बेयावनो जोंहा फोरोंनाय हाबाफारि जाबाय थादों आरो जोंहा बेयाव फोरोंगिरि हिसाबै बलेन दैमारि दङ Say
बे छात्र छात्रीफोरखौ माखासे साइड किसुमान गियानफोर होनाय जायो मण्डलनि दैदेननायावबो हय जाथों बेफोरबायदि आरो उनाव गावनि न'खराव थांफिनोब्ला माबाफोर रोङोबा गाहाम जायो होननायफोरबायदि जोङो सानफ्रोमबो बुधबाराव 2 घन्टा आखाइनि हाबा मावो बुधबारे सानफ्रोमबो 2 घन्टा छात्रफोरा आरो आंबो थाफायो समय मिलायबा फ्राय थाफायो आं आरो बे 2 घन्टा जाबाय माब्लाबा 8टानिफ्राय 10टा नङाब्ला 9टानिफ्राय 11:30 फ्राय बुधबाराव जोंहा क्लासाथ' जोब्बाय क्लास जोबखांनायनि उनाव जानाय लोंनायनि हाबाफारि जादों आरो दा नै मा होनो बिदिनो लाजिदों मेडाम मोना सानैबो मेडामसो दे बायदेव गोजासो बिसोरो गथ'फोरखौ फोरोंग्रा गियान होग्रा बिदिनो जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दा गोथावना लाजिनो हादों जा आरो ना गोरान बाथोनबो जाबावदों लाजिनाङा माने जोंनो बोलो नांगौना बोलो गियानजों लोगोसे बोलो नांगौ बेनिखायनो जानांगोनबो नंगौना नङा जानांगोन दायो जानाय हाबाफारि सोलिबाय थादों आरो नैथिं बिदिनो मेजेम भाइ दङ मेजेम भाइ नितु भाइ थिगानो ना बेदर गोगोम होदों नामा बन्दु जानाया गोगोम होदों जा जानांगोनबो खारन बोलोबो नांगौ जागोन ना जोंनो नंगौना नङा ना सार थिगानो ना जोरदार निरामिस थिग दङ बिराद खुसि जादों मोनजाबायना अमा बेदर जालाय दाउ बेदर जालाय बाइबेल क्लासाव फैबाय थायो खुसि जादों आरो बिसोरो